जों हिन्जावनि बाजाराव ओंखारफेरनाय नालाय जों बुजियो जिनिसा थोस्लाबलाया बुस्थुआ बेखौनो बुंनो नागिरदों आरोखि नुनायालाय जेव जेव नुयो आरोखि माबा बावनोसो नागिरदों आङो अब्लासो एसे मुजिगोन सानथिं बाथिं सान्दुंबो जाबाय दा लिडारफोर थांग्रोथोंसै बेनिफ्राय देखायसै आङो उसुबिदा मोनबाय थांनायखाय खायसो मोनबाय बिसोरखौ मिथिबाय एसे थांग्रोथों र' थाब थांबानो जाबाय बिसोर दानिया ओरैनो थास्लायस्लाय आङो दा हिन्जाव मोनदोंब्लाबो जिंगासि नाङा ओरैनो थास्लायस्लाय माने हिन्जाव गोसोथोलाबाय थाग्रा मानसि आङो माबा थांब्ला हामसिगौ